बिमानो फुजानि गिबो खाबाय आं गांसेनै दख'ना ओमफ्राय नैबे ब्लाउसखौ बायना होबाय बिमानो गांसे बायना होबाय होननानै आयौ खोन्नाय आरोमा मोनलायगोन ना 10 थाखा 20 थाखा दं बिनानाव एमटिनि दखानाव नै दख'ना गांसे लाबाय बिमानो होनो थाखाय दखाननि नामा जाबाय हेल' लोगोफोर ब्लाउसबो लाबाय दख'नाया जाबाय नै जाय बिहामजो फैगोन मा लाखि जागोन नै थाबथा फैदो नै मा बिमाखौ अनग्रा मानसिया हिनजावखौ मा रंखायो हमनाय दे नै बिमानो फुजानि गिबो खाबाय आं गांसेनै दख'ना ओमफ्राय नैबे ब्लाउसखौ बायना होबाय समायना समायाखै दख'नाबा मा दाम बेखौ आंथ' मिथिला दा जिखिनि लायो लाथोसै लाबोनाय दामखौनो लादो दे आंबो अननानै बिदा हिसाबै लानाय दामानो जा बेसे हाजारनि आंथ' मिथिला दा थेवब्लाबो इयो माइदिनि दख'ना इयो दा एकदा आखाइजों दानाय होबाय आरो गांसे नोंसोरबो हो दै गासिबो बिमा बिमानो होनलाय दे ini siapa sih accountant? Tokonan nih. Accountant sih. Mia salah deh gedang-gedang dokona safa-safa pedang mosangai Bosomotari dong, Timari dong, Najari. Birat nam dong segar le dokona nih. Ma berai nam dong juga ba masih pura dokona nam kemana ba? बर'बो ओंखारसिगोन साननै सुनाव बर' दख'ना दख'ना माखासे मैया लाबोदों आरो दा फैगासिनो दङ बासाव हरफाबाय दं